सबायजों साम'जों अनलाजों दाउजों संनो रोंगौ ना आगै नों होननायसोहाय लोगोफोर ओंख्रिया दिनै नैबेयो जाहैबाय बानलु बाथोन आरो नैबेयो जानोसै नै आं साम' दानदोंमोन आरो दानखांबाय दायो खुलुमबाय लोगोफोर आंनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायना लानाय जालायबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैबाय आं दिनै खासि जानो थांनो नागिरदों आरो ओमफ्राय साम' दाननानै दोनखाबाय आङो गाबोन साम'जों सबायजों ओंख्रि संगोन मैया दाहायनिजों आरो गाबोननिजों दाजाबगोन आरो भिडिअआ होनबा नायलांबाय थादो इन्टारेस्ट मोनोब्ला भिडिअखौ लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनो हादो थौदो भिडिअखौ नायलांदो दे मोसा nasi deh kali ke nasi kasihnya rasa mana malai deh nasi tak deh Nani jalan nih नै राजान साइकेल खोनानै स्कुल थांनाय गथ'फ्रानो हाबलांनानै नारगासिनो आरो नै राजाया जि मोजां मोनखायो गथ'फोर होनबाथाय गेलेग्रा लोगो मोनबाथाय बिराद मोजां मोनखायो आरो राजाया बाय बाय दे बाय बाय दायो आङो रेडि जाखांबाय आरो क्लासाव थांनो नै मुख में ढुकाओ नै जों दायो जागासिनो आरो खुलुमखांखांनानै जाबाय आरो दायो नै ओइ पापु सब्जी फैबाय आरो जों दायो मानो होनबा जों हाखु दाखु फैबाय एसे ओंखाम संना दोननांगौ नालाय हासबेन्डनो ओमफ्राय एसे थाब फैनाय जाबाय आरो बांद्राय साफायला खालामनाया जायासै गुड मर्निं लोगोफोर सेमा मानै नामा रिंकि आरो रिंकु कलाटो आरो एटु रिंकु रिंकु नै बेसानि राजाया सैमाखौ खानानै दोनबाय आरो दायो आं इसानाव थांगासिनो आरो दायो थानि जायसै निखि नै माइ रुदों मालाय माइदेवा आकाश सुखांबाय हात दैसो बाबा आरो बे नै रिंकुआ खाजाबाय नै बायदेव मोनहानि मैगं बारिखौ देखायनो आङो गरसि गायदों आरो नै बायदेवा ओमफ्राय नै इथिं मैगं गायदों एसे थान्थु आदा मारिसनिखि मरिगल खोथिया फोदोंमोन आरो ना ओमफ्राय खावसे थैबायनो दै सारबाय थायो पाइपजों दै होयो आरो ना ओमफ्राय नै खावसे गैला रानबाय खावसे रानबाय खोथियाया बर' थानमोन बर' माइ কি सब्जी खायसो ना मैडम दिनै नेक्स्ट दिन आरोना ओमफ्रायो दिनैयो आङो मैयानि सायनानै दोननाय साम'जों सबायजों ओंख्रि संगोन आरो मैयाथ' भिडिअखौ फोजोबखायाखैमोन ना बिदिब्ला नायलांबाय थादो थौदो ओंख्रि संसै जि गोबावनि उनाव दिनैसो सबायजों साम'जों मोनजासिगोन आरोना ओमफ्राय आइखौ दोनहैनायाव सासे हरफादों आरो बाबाया नै आंना फिसालाया दै सरबाय थायो माबा नै जिदु दोनखानांबाय गाग्रि दोनखानांबाय नङाबा दैया गलाङोना बन्द' खालाम बाबा बन्द' खालाम आरो खालामफिनगोन दे खुलिफिनगोन दे ओइलाय जि रोंखायो सबायखौथ' सिगाङावनो रुनानै लाखांखाबाय ओमफ्राय दायो साम'खौ थाव सेरनोसै आरोना थाव सेरनानै दसे संदबनानै लागोनसै बेनि उनावहाय सबायखौ होनोसै नायलांबाय थादो आं माबायदि सङो लोगोफोर दायो सबायखौ रुनानै लाखांबाय आरो नै बेयाव बानलु सामब्राम गुफुर हाइजें देबाय ओमफ्राय संख्रि लाखाबाय हालदैबो लाबाय सामब्राम हाखानायबो लाबाय आरो संसै दाना नै दायो संसै आरो थाव होखाबाय सारायाव एसे नै साराया दुंबाय दायो सामब्रामखौ हरनोसै आङो दायो खोबना होनोसै
साम'आ दायो दै गदों दै ओंखारदों आरो गाव नै दायो बानलु देनाय हरबाय आरो आङो सामब्राम गुफुर बानलु देनाय बानलुआ बांद्राय गेब्लेयासै गोरानमोन गेलासावसो देदों नालाय बांद्राय गेब्लेयाब्लाबो होबाय आरो आङो नैबे गावनि दैया रानबासो आङो दै होफिनसै आरो गावनि दै ओंखारनाया रानबाय आरो लोगोफोर दायो दै होबाय आं नै एसे होनानै संदबग्रोनोसै एसे होबाय आं नै दाना बेखौबो मोजां दसे संदबग्रोनोसै बेनि उनावहाय मोननायनि दै होनोसै आरो नै दायो बोखारना नायदों आङो गोदौगासिनो ओंख्रिया एसे मोनखानाय बायदि जायो आरो ओमफ्राय सबायखौ होनानै दसे गोबाव गोदौ होबावनोसै दसे रानथाब होबावनि र' ओमफ्राय सबायखौ होनोसै आरो नै दायो आङो सबायखौ होबाय आरो होनानै लाबाय गोदौथोंसै दाना ग्लब ग्लबनो ओमफ्राय दैबो एसे होदेरखाबाय आरो आङो ओमफ्रायो नै एरना नायबाय गंगार दुन्दियाबो हरखाबाय आं लोगोफोर दाना गोदौथोंसैल' सबायजों साम' ओंख्रिया नै ग्लब ग्लब गोदौगासिनो लोगोफोर नै लोगोफोर दायो मोनबाय आरो ओंख्रिया खांनोसै आङो खांनोसै लोगोफोर मोनबाय गोथाव जानाय बायदि नुबाय माथो नै ओंख्रिया मोनबाय आरो लोगोफोर खांखांबाय नैबे बानलु बाथोन ओमफ्रायो नैबे सबायजों साम' ओमफ्राय नैबेयो गरसि एवनाय गरसि आलु ओमफ्रायो गाजर आलु एवनाय आरो जानोसै लोगोफोर दायो दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय